खुलुमबाय गिबियावनो पिजि निउसआव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। गिबि रादाबाव दं कर'नानि सोमजिखांनाय जायगाखौ नायबिजिरनाय WHO नि जरखाफोरा रबिबार सीफुड मार्केटखौ दावबायहैदों। आसुनि मावफारियाखौ पुलिसआ बुनायनि आसुआ सोमावसारदों। बाक्सानि मसलपुराव आसाम पुलिसनि संदाननायाव आयेन बेरेखायै हाथियार बोखांदों। कंग्रेसनि आगु आफादगिरि राहुल गान्धीआ रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमण थिसननाय बाजेटखौ सोंखारिनानै बुंदों दि सरकारनि थांखिया भारतनि धोनखौ गावसोरनि रां-कुबेर लोगोफोरनो गथायनायनिसो बुंदों। गोख्रों बांग्रिआ मणिपुरखौ सोमावग्लुंदों। दासिमाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जादों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर रुंसारि सुशांत सिंह राजपुतनि ड्राग्स केसखौ लानानै फिन नायबिजिरदों एनसिबिआ। सुशांतनि असे लोगो लेङाइ दिथागिरि ऋषिकेश पावारखौ खादों। ड्राग्स केसखौ लानानै एनसिबिआ सुशांत सिंह राजपुतनि असे लोगो ऋषिकेश पावारखौ हमनानै सोंनाय-फिननाय खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय दाननि 8 जानुवारि खालारनिफ्रायनो एनसिबिआ सुशांत सिंह राजपुतनि असे लोगो ऋषिकेशखौ नागिरगासिनोमोन होननानैबो मिन्थिनो होनाय जादों। एनसिबिआ ऋषिकेश पावारखौ आगोलावबो ड्राग्स केसखौ लानानै सोंनाय-फिननाय खालामखांबाय, नाथाय बे बाराव सासे ड्राग्स साप्लायार एनसिबिनि सिगाङाव ऋषिकेशनि मुंखौ मख'नाय जादोंमोन। 7 जानुवारि खालारनिफ्राय गोमानानै दंमोन ऋषिकेशआ। सुशांत सिंह राजपुत ड्राग्स केसखौ लानानै एनसिबिआ ऋषिकेशखौ खानो हाबाय। मिरु सोरखारनि आबादारि आयेननि बेरेखा दोलोनि गुबुन गुबुन सिमायाव जिरायबाय थानाय आबादारिफ्रा 6 फेब्रुआरि खालि हादर नाङैनो साखा बन्द'नि बाथ्रा फोसावदों। ट्रेक्टर रेलिनि समाव जानाय गोरोन्थिखौ पुलिसआ दा फिन खालामफिननो नागिराखै, जायनि थाखाय गाजीपुरआव पुलिसआ गाजोल होगासिनो दं। आबादारिनि हानजा सिगांबोनायखौ होबथानो थाखाय पुलिसआ जेसेबां हायो नाजागासिनो दं। राजा लामायाव पाक्कानि बेरिकेड फसंदों। बेजों लोगोसे लामायाव गाजोलफोरखौ गायदों जाहाथे आबादारिफोरनि ट्रेक्टरआ दावगानो नाजायोब्ला टायारफोरा पाम्पचार जायो। पुलिसआ आबादारिखौ होबथानायनि ओरैबायदि थियारि खालामदों दि राजा लामाया खाथिनि हाग्रानि लामाफोरावबो फेन्सिं होनाय जादों। फ्लाइअभारजों लोगोसे हायेननि राजा लामाफोरखौबो ब्लक खालामदों पुलिसआ। बे लामाफोराव पुलिस, खौरां बिजों, इमारजेन्सि सार्भिसनि गारिजों लोगोसे रावखौबो थांनो होनाय जानाय नङा होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। महाराष्ट्र सावस्रि बिफाननि जोथोन गैयैनि जाउनावनो पलिअ' ड्रपनि जायगायाव गोरलै खुदियाफोरनो सेनिटाइजारखौ दौनाय जादों। पलिअ' ड्रपनि साखाथियाव सेनिटाइजार लाखिनाय जादोंमोन। नार्सआ सेनिटाइजारखौ पलिअ' ड्रप साननानै दौनाय जादों। मख'नो गोनांदि गासै 2000 खुदियाफोरखौ पलिअ' दौनो लाबोनाय जादोंमोन। बेनि सा 12 खुदियाखौ पलिअ'नि जायगायाव सेनिटाइजार दौनाय जादों। जाउनाव गोरलै खुदियाफोरा गोबाख'जोबो। लोगो लोगोनो जिल्लानि सोरखारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। नार्सफोरनि खेल गैयै हाखु-दाखुनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै मिन्थिहोनाय जादों। नेशनेल इम्युनाइजेशन ड्राइभ नि जोहै बिमा-बिफाया गावनि असे फिसाखौ लानानै कापसि कोपारी गामिनि सावस्रि मावख'सिम पलिअ' दौनो नुजाथिदोंमोन। बे समावनो नार्सफोरनि खेल गैयैनि थाखाय जाथाया जानानै थाङो। जिल्ला खुंगिरिया जाथायखौ लानानै नायबिजिरनानै सा 3 नार्सखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानैबो सुलुंनि गेजेरजों मिन्थिहोनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउस चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो